मोनसे दुखुनि खौरां थांनाय 11 मे खालारनिफ्राय गोमानानै दं सम्बारी बसुमतारी मुंनि 40 बोसोर बैसोनि सासे बर' आइजोआ क'क्राझार बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय लखिपुर गामिनि अमृत बसुमतारीनि अनजालि बिसि सम्बारी बसुमतारीया थांनाय 11 मे खालाराव कारिगाव हाथाय जानो थांनायनिफ्रायनो दिनैसिमबो न' फारसे फैफिनाखै। मिथिनो मोननाय बादिब्ला गोमानाय सम्बारी बसुमतारीना साथाम फिसाज्ला, सासे फिसाजो आरो सानै बिहामजो लोगोसे सासे फिसौला दं। गोमानाय सम्बारी बसुमतारीखौ नखरनि सुबुङा हालाय हाफाय नागिरब्लाबो मोनैयाव गोबां दुखुनि जिंगायाव दं। बेनिखायनो सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला गाहायाव होनाय 7635919144 एबा 9678145270 जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय नखरनि सुबुङा खावलायदों। मोनसे गोजोनथाव खौरां BA सेमेस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।